तरंग सी बंद पलकें तेरी खुलुमबाय आंनि भिउवार्स लोगोफोर नोंथां बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय नोंथांमोन बयनोबो आंनि गोसो सिंनि अननाय मोजां मोननाय बयनोबो जासिहरबाय स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोनजों स्पेशल मोनसे बाथ्राखौ सावरायनो थाखाय आङो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय थांनाय समफ्राव आङो मोनसे भिडिअ आङो हगारदोंमोन बोरमा फार्मनि सोमोन्दै जायफ्रा जोंनि गेजेराव ओरैबायदि इन्ट्रेस्टेड माने जुनार फिसिनो फार्म खालामनो ओरैबायदि गोसो जानाय माखासे लाइमोनफोर दंसै दिनैहाय ओरैबायदि कमेन्ट खालामना सोंहरदों बोरमानि बेनिफिटआ माबायदि बोरमा फार्म खालामोब्ला माबायदि जायो गोबां आंनाव कमेन्ट खालामना सोंबाय थाहरदों नाथाय आङो एसे बेस्थ'नि थाखाय बा गुबुन खामानिनि थाखाय आङो भिडिअनि गेजेरजों रिप्लाइ होनो हायाखैमोन दिनै जाय बिथांमोना दिनै सोंहरबाय थादों दा जाय बिथांमोना दिनै बोरमानि बेनिफिटआ माबायदि लानांगौ जायफोरा सोंदों नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद गोनांथि जानो हागौ बा हेल्पफुल जानो हागौ स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो दा जायफ्रा बोरमा फार्मनि सोमोन्दै जोबोद इन्ट्रेस्ट गैया आरो गोसो गैया बिथांमोना आरो गोरों आरो लाखानाय बिथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामनानै थाङोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा आं सानो जायफ्रा कमेन्ट होनो सोंहरदों आदा एसे फोरमायनानै हो होनदों बे व्यक्तिनि थाखायल' आं बे भिडिअखौ खालामनाय जादों स' गोबां मानसि सोंहरदों आसा बोरमा फार्म खालामनो थाखायहाय बेसेबां लाख आरो बेसेबां बुरजा जायगा नांगौ गोबां मानसिया गोबां कमेन्ट खालामदों नाथाय बेनि गेजेराव आङो फंसे बाथ्राखौ आं बुंनो गोरों जेखिजाया खामानि मावा मानो नोङो बिगिनिं स्टार्ट खालामनायावहाय नोङो गोरलै केपिटेल एसेनिफ्राय नोङो स्टार्ट खालामनाया मोजां नङाब्ला नोङो गोबां थाखा लानानै गोबां खामानि मावनानै समाव नोङो फेलार जायोब्ला नोंनि गासै थांखिफ्रानो नोङो बायनाय बायदि मोनगोन गावखौनो गाव माने जेरावबो उदायै बायदि नोङो बेबायदि साननायखौ नों गोसोआव लागोन बेखायनो जेला नोंनि आखायाव हमाला नोङो 1000निफ्रायनो स्टार्ट बा 2000 स्टार्ट बेबायदि गोरलैनिफ्राय जुदि नों खालामलाङोब्ला नोङो गासैखौबो नोङो नलेज मोनलांबाय माबायदि जोथोन लानांगौ माबायदि मानांगौ बिनि एक्सपिरियेन्स मोनलांबाय नोङो मिथिबाय आरो मा बेमार जायोब्ला नों मा मेडिसिन नांगौ नों बेखौ मिथिगोन लासै नोङो फार्माबो देरलांगोन आरो नों मिथिगोन दा बेबायदिनो आरो गोबां मानसिया बुंदोंमोन बेसेबांनिफ्राय स्टार्ट खालामनो हायो दा स्टार्ट खालामनो नोङो हायोब्लाबो नोङो 1 लाखनिफ्राय स्टार्ट खालामनो हायोब्लाबो नोङो 1 लाखनिफ्राय मालाबाबो दा खालाम नोङो 25,000 स्टार्ट खालाम जुदि नोङो 1 लाखनिफ्राय खालामनानै नोंनि आखायाव 1 लाख थाखा दङ न' लुनानै जुदि नोङो 1 लाख थाखा जुदि आग्लायबायब्ला आरो नोङो 1 लाखजोंनो नोङो फार्म खालामनाय दंब्ला बायसान्स जिउ गोनां जुनार बे जिउ गोनां जुनारखौ माला मा जागोन जों गासैबो मानसिया गेरेन्थि होनाया समावहाय माबा मोनसे बेमारफोरबो फैनो हागौ बेखायनो जुदि माबा मोनसे लस जायोब्ला नोंनि गोसोआव जि 1 लाख थाखा दंमोन बे जुदि थांजोबब्ला नोङो जेननाय बायदि नोङो मोनगोन आरो गाव नोङो लोरबां मोनगोन 1 लाख दङब्ला नोङो स्टार्टआव नोङो 25,000 स्टार्ट खालामदो बेनिफ्राय नोङो बेयावनो नोङो मिथिगोन जे लाभ अर लस नों बेखौ मिथिगोन बेखायनो आंनि अनजाग्रा लोगो भिउवार्सफोर जायफ्रा सोंहरदों बेसेबांबो खालामनो हायो बे जाहैबाय ल' बाजेट एसेनिफ्राय नोङो स्टार्ट खालामदो बेनिफ्राय बिनि लाभा माबायदि उदाहरन सुरुपै आं मोनसे बाथ्राखौ आं उदाहरन खालामो नोंथांनाव बोरमा मासे दङ बिमा अब्ला बे बिमाया जुदि बोसोरसेयाव खननै फिसा होयो अब्ला मासे बोरमाया मानै जुदि फिसा होयोब्ला बे मानै बोसोरसेयाव माब्रै अब्ला जुदि नों दानि दामावहाय मासे बोरमानि दामा 4,000 3,000 फान्थिफ्रा 3,500 आरो फान्थाफ्रा बिदिनो 3,500 4,000 बायदि अब्ला नोङो बोसोराव जुदि माब्रै मोनोब्ला मासे बिमानिफ्रायनो अब्ला लाबा बेसेबां दा बिमाखौ बेसेबां बायो बिमानि दामा 24-25 100 बेबायदि अब्ला लाफाखौ गोबां मानसि सोंहरदों आसा बेनिफ्राय नों जेखि खामानि मावनानै एसे खस्थ'थ' खालामनो हागोन मेहनत खालामनो हागोन आथिं सिमावनानै आखाइ हेबनानै नों माहा इनकाम खालामनो हानो नों जुदि लाबाय जखन एसे खस्थ' खालामनांगोन बेराफोर होनानै मोजां जोथोन खालामनानै मोजां माखासे नांगौ समाव एसे दानाफोर होनानै नांगौ बायदि दै गांसोफोरखौ होनानै जुदि नों मोजां जोथोन खालामोब्लानो अट'मेटिक मोजां जागोन आरो साखोन सिखोनफ्रा बेनो नोङो एसे खिफोरखौ सुस्रां सिबस्रां जुदि मोजां खालामोब्ला माने अट'मेटिक बोरमाया मोजां जायो आं दिनै बेखौ बुंदों थ' गोबां मानसिफोरनि सोंनाया बे माबोरै जोथोन लाखिनांगौ आरो बेसेबां मुलाम्फा आरो बेसेबां स्टार्ट खालामनो मोनो बे जायफ्रा सोंहरदों बिथांमोनाव कमेन्ट खालामग्राफोरनिसिम आङो रिप्लाइ होबाय जायहा बुंदों बेसेबां बाजेटजों खालामनांगौ बे जेला नोङो बेसेबां हायो बेनि 50% खमनिफ्राय नों खालाम साखोन सिखोननि बेलायावहाय नों गावखौ जेरै गावखौ साखोन सिखोन लाखियो नों बेबायदिनो खालाम मानोना जिहेतु नोंनि प्लानिं बा सिमाङा नोंनि फिउचाराव नों जुदि बेजों जुदि लाखायोब्ला नों
बेखौहायबो माने साखोन सिखोन आरो मोजां जायगायाव दोननाय आरो सांग्राफोर खालामनानै दोननाय आरो गोबां बुंदों सांग्रा नांगौ नाङा निस्सय सांग्रा नांगौ सांग्रा दोनोब्ला माने सिदासिन जायो आरो साखोन सिखोनसिन नुयो बेनिफ्राय आदारफोरनि बेलायावहाय गोबां मानसिया बुंदों जोंथ' लकेलफोरखौ जेबो होआब्लाबो जायो गांसोफोरखौ जुदि जायगायाव दङब्ला आरो गैयाब्ला नोङो जुदि खासिफोरनोहाय होयोब्ला दानाफोर होयोब्ला दैजों लगायनानै निस्सय साबसिन जायो आं बेखौ बुंदों लोगोफोर दिनै आं दिनै जायफ्रा सोंदों बिथांमोना आं रिप्लाय होदों बेनिफ्राय मुलिनि बागै सोरसा सोंदों आं बेखौ नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो लाबोगोन लोगोफोर दिनैनि भिडिअ मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालामना जाबाय आरो माबा सोंनांगौ दङब्ला कमेन्ट खालामना सोंब्ला जाबाय